समनि रादाब आरो इउनाइटेड निउस नोंथांमोननिसिम थुनलाइ थावख्रिनि आफादगिरि जानानै आंनि बेलासिनि गोजोन हामलायनायखौ बावहरबाय। दिनै जोंनि 6थि थुनलाइयारि आड्डाया दा सोलिगासिनो दङ। दा बेवहाय जोङो सासे आलासि मोननो हादों। बिथाङानो जाहैबाय महेस्वर बसुमतारी सार, माजबाद सिनियर सेकेन्डारिनि सासे बिबुंगोरा। आरो लोगोसे जोंनि बे थुनलाइयारि आड्डायाव जोङो जोंनि जायगानिनो ओनसोलनिनो माखासे गोदान गोजाम आरो गेदेर उन्दै जायफोर थुनलाइगिरि खन्थाइ लिरो, सल' लिरो आरो मोसानाय मुसुरनाय गासैखौबो लानानै जों बेवहाय मोनसे समायना रमायना मोनसे हाबाफारि जों बेखौ लादों। आसा खालामदों दिनैनि जि बे थुनलाइयारि जि आड्डा बिनि गेजेरजों माखासे थुनलाइगिरिफ्रा मिथिनो गोनां माखासे गियान सानस्रिफोरखौ बेवहाय मोननो हागोन। आलासि बिथाङाबो माखासे संजिरनायनि गेजेरजों बेखौ फोरमायखाबाय। दा आसा खालामदों फैबाय थानाय समाव जोङो थुनलाइ थावख्रिखौ मेहेर गोनाङै जाहाथे जोङो दैदेनलांनो हायो, जों बेखौ फोथांनानै जाहाथे साफा साफा मोजां थुनलाइगिरि जों सोरजिना लानो हायो। आरो जों मिथिगौ थुनलाइयानो जोंनि हारिनि गंसे आयनाब्ला जिहेथु बे आयनायाव जोङो जोंनि महर मोखांखौ जाहाथे जुगामि जों नायलांबाय थानो हायो। गिबियावनो समनि रादाब आरो लोगोसे इउनाइटेड निउस बिथांमोननि सामलायगिरिनिसिम आं गिबियावनो खुलुमनायखौ जासिबाय। आरो बेजों लोगोसेयै दिनैनि बे बातासिपुर हालामनि सिङाव थानाय थुनलाइ थावख्रिनि 6थि थुनलाइयारि आड्डाखौ सामलायनाय मानगोनां आफादगिरि आरो बेजों लोगोसे बिथांमोननि मावथि फारिया बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ जासिबाय। दा थारैनो आं दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों। नैबे थुनलाइ थावख्रिनि जि 6थि थुनलाइयारि आड्डा बेवहाय बिथांमोना आंखौ आलासि महरै हांख्रायनानै जि मोनसे बेवहाय नायसंगिरि महरै बिथांमोना आंखौ नायनो थाखाय खावलायदोंमोन। दा फैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। बेवहाय उन्दै उन्दै फरायसा फरायसुलि बिथांमोननि खन्थाइ आवरायनायजों लोगोसे मोसानाय, मेथाइ खननाय आरो बायदि बायदि माखासे जि हारिमुजों रंगिना संगिना मोनसे हाबाफारि लानानै बिथांमोना नैबे जि 6थि थुनलाइयारि आड्डाखौ बिथांमोना जाफुंसार खालामदों। बेनि थाखाय आं बिथांमोननिसिम गोजोननायखौ फोरमायदों। आथिखालनि जि जाखांफुनाय लाइमोन बिथांमोनखौ आं बेखौनो सुबुरुन होनो सानो जे आथिखालाव जोङो जोंनि माहारिनि जि राव थुनलाइ आरो हारिमुखौ जों फोथांनो थाखाय जोंनि साफ्रोमबो जाखांफुनाय लाइमोन बिथांमोना लिरनायाव जोङो आखाइ होनांसिगौ। मानो होननानै बुङोब्ला थुनलाइनि गेजेरजोंसो जोङो मोनसे हारिखौ जों गेरेमसा माहारि हिसाबै जोङो दानायाव जोङो महर होनो हायो। दा बेखायनो आथिखालनि जि जाखांफुनाय लाइमोन बिथांमोना साफ्रोमबो लिरनाय फरायनायजों लोगोसे खन्थाइ, रायथाइ, सुंद' सल' बायदि रोखोमनि लिरबिदांफोरखौ लिरनानै जोङो गावखौ मोनसे गावनि मुंखौ आरजिनायजों लोगोसे ओनसोलनि आरो लोगोसे गावनि जि जिउ बे जिउखौ अराय सम मोनसे गोजोन थासारिजों दैदेनलांनो थाखाय आं बिथांमोनखौ सुबुरुन होनो सानो।